Good morning guys, how are you? Borai baidya logoफोर ओरैनो फैबाय आं दिनै जेबो भिडिअ लाबोनो हायासै निउसबो बानायासै आं ओमफ्राय निउसआबो बुथुमनो बालायलाङो आरो दासान्दि मिटिं दावथिंबो गैया बेरायनायबो जायाखै ओमफ्राय खबर सबराथ' मोजां गाज्रिनि गेजेरावनो जाखायो बयनाबो मैया जानला मोनला भिडिअ होलाबायबाय आं जाब जुब गोरोन्थि दासानसै लोगोफोर नायो नाया नोंसिनि सायावसो जायखिजाया होलाबायबाय आं ओमफ्राय सासे फंबायनि इउटुब चेनेल गावनि चेनेलखौ बुंना होनबाय थादों आरो सासे फंबाय दङ जोंनिनो गामि खाथिनि राजस्थानाव थायो आरो मानसिया चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन रिंखां ब्लग नोंथांमोना अनोबा नायनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय रावबोथ' जों गावजों सापर्ट होलायलाया रावबो साबस्क्राइब मोनखानाय नङा आरो भिउबो मोननाय नङा जों गावजों गावनो नायलायलायनांगोन आरो सापर्ट होलायनांगोन फिसा जा गिदिर जा फिसा चेनेल जा गिदिर जा बिदि गावजों गाव सापर्ट हेल्प होलायबासो जों लासैनो बयनिबो चेनेला ग्र' जालांगोन ओमफ्राय मनिटाइजेसन जाहैगोन आरो गोबां बुंबावदों इउटुबनि बागै जेनेबा प्रमट खालामजानो लुगैयो आंनियाबो चेनेला फिसाना स'आनो फैखाया मानसिया खम साबस्क्राइबार खम ओमफ्राय नोंसोरा जुदि माबानोबा इउटुब चेनेल प्रमट खालामनो लुगैदोंबा भिडिअखौ ओरैबायदि होबाय था आपल'ड होबाय था ओमफ्राय न'ट्सआवफ्राव शेयार खालाम फेसबुकफ्राव शेयार खालाम ओमफ्राय एक्सट्रा इउटुब चेनेल दंना बेहाय जइन जा आरो जइन जानानै इटिएमजों फैसा दाननांगौ 15 लायो मास मोनसेयाव नों मास मोनसे हरो ना हरबाय थायो गोसो आरो होमबा बियो बुंना होगोन बेना बिदिनोखा इउटुब चेनेलफोरखौ फिसा गिदिर ग्र' खालामो बुंनो हायो आंनिखौ दासिमबो खनसेबो आं बिदि प्रमट खालामफेराखै आं जाब जुब जा मिथिं दावथिंनि भिडिअ ओमफ्राय गावनि मोननै भिडिअ मालाबा निउस मालाबा टेक्स्ट भिडिअ लाबोयो ओमफ्राय बिदिनो एफा फैनाय ना गाव भिडिअ होबासो माबायो आरो साबस्क्राइबा बाराया जेसेबां हायो होबाय थानांगौ ओमफ्राय एसे शेयार खालामनांगौ साबस्क्राइब सासे सानै बिदि बारायलांबाय थागोन आरो ब्रेकफास्ट खालामखांबाय दिनै रुटि जादों ओमफ्राय लोगोफोर दोनथ'नोसै आरोना आं होनाय जाबाय आरो जायफोर जेनेबा बिदिनो उननि समाव नायबाय थागोन होनना आसा खालामो आरो सोरबाफोर चेनेल साबस्क्राइब खालामहोनोबा साबस्क्राइब खालामजानो लुगैबा आंखौ मेसेजाव बुंहरबानो जाबाय माबायाव कमेन्टआव बुंहरबाबो जागोन दे आं थांनानै साबस्क्राइब खालामजोबगोन जायनो साबस्क्राइब नांगौ आरो आं एसे एनै हायोबा शेयार खालामना होगोन आंनि वाट्सएपफ्राव फेसबुकफ्राव ग्रुपफोराव शेयार खालामना होगोन आरो लोगोफोर बाय